खुलुमबाय लोगोसे आंनि बे चेनेलाव नुजाथिफैनो हानाय गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ नटिस खालामगोन ना खालामाखै? बे बाथ्रायानो जाहैबाय मा जोंनि दाब दाब माखासे बर' गामिफोरनि बा बर' एरियाफोराव एनरेगानि माखासे खामानिफोर जायो नङा होमब्ला? बा जोंनि गामि ओनसोलनि माखासे लामाफोरखौ बा दंग' दंलाफोरखौ डेभेलप खालामनायनि नामाव सेंसन खालामनानै खामानिखौ लानानै फैनाय जायो। नाथाय खामानिखौ लाबो थिगानो, नाथाय खामानिखौ जेरैबायदि मावनांगौ, जेरै दा फर एग्जाम्पल मोनसे बाथ्रा बुंनि आङो, हा खोनायनि खामानि। हाखौ खोखांनायनि उनाव दि हाखौ समान स्लिम खालामना गालांनांगौ, नाथाय मा खालामो, हाखौ खोनाल' दोनो, बेखौ समानबो खालामा। बेनिफ्राय माबायदि नुयो जों बेनि महर मोखांखौ? हाराव हाथावना, जेराव खोदो बेवहाय बेफोरबायदि गोजौ जाबाय, बै दाबसेयाव बेफोरबायदि गोजौ ना जायगाफ्रा। दिनैसिमबो नोंथांमोना जुदि मोजां नटिस खालामोबा जोंनि बर' एरियानि माखासे दाब दाब जायगाफ्राव बेफोरबायदि खामानिखौ आद्रा सस्रा मावनानै दोननायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन। लोगोसे माखासे खामानिफोरखौ जोङो बेफोरबायदि आद्रा जानानै थानाय खामानिफोरखौ जोङो निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजोंबो जोङो नुनो मोनदों। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? मोनसे इम्परटेन्ट बाथ्राया मा बाव मिथिगौना? जेरावनोखि सासे गोरिब न'खरखौ न' मोननांगौनि थाखाय बैसोरनि मुङाव लिस्ट वाइज मेनसन खालामनानै गभर्नमेन्टनिसिम फर्म साबमिट खालामनानै हरो आरो जेब्ला बैसोरनि मुङाव न'आ सेंसन जानानै फैयो, जेरावनोखि बे न'खरा गोरिबखा नङा होमब्ला? गोरिबनि थाखायनो बिहा जेरावनोखि जिखिनि माने थाथावना न'आनो गैया, जायनि थाखाय बेखौ दिनै सेलेक्सन खालामनानै बै मानसिनो न'खौ सेंसन खालामनानै हरदों। लोगोसे बे न'खौ खानो थाखाय गभर्नमेन्टआ जेसेबांखिनि रां सेंसन खालामनानै हरदों, बै रांखौ जुदि चेयारमेन मेम्बार आरो जिआरएसआ लोगो नांनानै जुदि 20-30,000 जुदि जायोब्ला, अब्ला बै गोरिब सासे न'खरा बे न'खौ लुफुंनो हागोन ना रायजो राजा नोंथांमोन? अब्ला बे गोरिब न'खरा लास्टाव मा खालामनांगौ गोनां जानानै फैयो? दाउ अमा फाननांगौ जानानै फैयो। आरो बायदिसिना समाव जों ओरैबायदिबो खोनानो मोनबोदों, लोगोसे जों नुदोंबो, न' गंसेखौ गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय न' गंसेखौ कमप्लिट खालामनो थाखाय आधा बिगा बिगासे हाखौ बन्दक दोननानैबाबो न'खौ कमप्लिट खालामनाय जों माखासे बाथ्राबो जों खोनानो मोनदों, जों लोगोसे नुदोंबो। बेसे लासिं सिं बाथ्रा, जोबोर लासिं सिंनि बाथ्रा, जेरावनोखि गोरिबखौनो माने जाख्ल'नानै आरो गोरिब खालामनानै दोननो नाजाबोनाय जोंनि समाजनि गेजेराव सुबुं दंबावो दिनैनि बे समावबो। जोबोद लाजिथावना बाथ्रा। बै समनिफ्राय दिनैनि बे समसिमहालागै बेफोरबायदि जाख्ल'नाय खामानिफोर दिनैनि समसिमहालागै जों खोनानो मोनो। अब्ला जोंनि हारिनि गेजेराव थानाय बै माखासे पलिटिकेल लिडारफोरा बैफोर जाथायखौ नोंथांमोना खोनानानै मानो सिरि थायो? नोंथांमोना मानो स्पटआव फैनानै मानो एक्सन लाया? मानो सिरि थायो? नाथाय नोंथांमोनानो जेब्ला बिसायख'थिया खाथि सफैयो, अब्ला बै गोरिब गुन्द्रानि न'खराव फैनानैनो नोंथांमोना गोदै गोदै बाथ्रा बुंनानै बैसोर सुबुंनि बेसेन गोसा भटखौ नोंथांमोना बिनो फैफिनो। अब्ला नोंथांमोना बै समाव जालांनाय, जेब्ला समावनोखि बै गोरिब न'खरखौ जाख्ल'दोंमोन, बै जाख्ल'नाय समनि बाथ्राखौ नोंथांमोना जाय समाव मिथिदोंमोन, बै समाव नोंथांमोना मानो बै गोरिब न'खरजों गसंथेफायनानै मानो बाथ्रा बुंफैयाखैमोन? साननो गोनां बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो आं बुङो जे जाय लिडारा बेवहाय पार्टिजों जेबो लोब्बा गैया, बे बिपिएफनियानो जा बा बे इउपिपिएलनियानो जा बा आदार्स बबेबा मोनसे पार्टिनियानो जा, जायखिजाया लिडारा जों रायजो राजानि रायजो राजानि बाथ्राखौ खोनासङो, रायजो राजानि गांनाय उखैनायखौ बै लिडारा एसेब्लाबो माने बुजिनो हानाय गोहो दं। बै लिडारखौसो जोंनो दिनैनि समाव रायजो राजानो नांगौ। आरो बेफोरबायदि लिडारखौ जों रायजो राजाफोरा रायजो राजानि खामानि मावनो थाखाय जोङो सुजुग आरो सुबिदा होनांगौ। बे बाथ्रा फंसेखौ गासिबो रायजो राजा नोंथांमोना गोसोआव लाखि। आरो मोनसे बाथ्रा बुंबावनि आङो, मैया दाखालिहाय महराव थानानै, अन्थाइ खुवारियाव थानानै गरसे गरनै रां खामायनो हाबाय। बिसोरनो माने MCLA गेलेनो थाखाय, इलेक्सन गेलेनो थाखाय टिकेट बिलालाबायनाय माने दावराव खोनागासिनो दं आं। अब्ला नाय बेसे लासिं सिंनि बाथ्रा ना? जोंनि जिबायदि थासारि जों नुगासिनो दङ, माने ओरैबायदि थासारि, जोंनि समाजनि गेजेराव बेसेबांदि सानसुमै बा साननो गोरों मानसिफोर दङ, बेसेबांदि गोरों गोरों माने लेखा गोरों, साननो गोरों माने मेलेमजिबि सुबुंफोर दङ। बैफोर सुबुंफोरा बै जेरावनोखि जायफोर मानसिफोरा जेबो नलेजआनो गैया, गुन्दागिरि खालामनाय,
जाख्ल'नाय 2 नाम्बारि बिजनेस मावनाय पलिटिकेल फिल्डआव थांनानै जइन जाहैनाय थाङै थुङै सासे EM जाहैनाय सासे MCLA जाहैनाय हा जोंनि बै माखासे सानसुमै साननो गोरों लेखा गोरों गियानि सुबुंफोरा बैफोरबायदि थार्ड क्लास MLA MCLA बा EM नि खाथियाव थांनानै माखासे रायजोनि बाथ्राखौ लानानै सावरायहैनो गोनां जानानै फैयो अब्ला बेसे लासिंसिंनि बाथ्रा हा दिनैनि समाव जोंनि थासारिखौ जों ओरैबायदि नुहुरो जों जुदि मोजां गोसोजों गोथौ गोसोयै जुदि जों साननानै नायोब्ला जोंनि समाजाव थानाय जेसेबांखिनि मेलेमजिबि सान्थौजिबि साननो गोरों लेखा गोरों गियानि मानसिफोरा माने बैफोर मानसिनिफ्राय माने बेसेन गैयै रोखोमसो जों दिनैनि समाव बाहायबाय थानाय बा इउज खालामबाय थानाय बा बेबहार खालामनायखौ जों दिनैनि समाव सानफा एफा बांसिननिफ्राय बांसिन माने जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ हा जायनाव माने रां दं बेखौनो बांसिनसो सनमान होनायखौ जों नुनो मोनबोगासिनो दं जायनाव रां दं बिनो मोजां मानसि बिनो मोजां आखुनि मानसि बे माने गासिबो एभ्रिथिं नंगौना नङा जों बे नुथायखौ जोंनि समाजाव जों बांसिननिफ्राय बांसिन नुबोनो मोनगासिनो दङ लोगोसे जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे सुबुंफोर दङ जायफोर सुबुंफोरानोखि गावबा गावनि महर मोखांखौ भाइरेल जाजानो लुबैनानै ना ओरैबायदि माखासे ससियेल मिडिया बा ससियेल प्लेटफर्मनि गेजेरजों ओरैबायदि माखासे जाथावनाङै नायथाव जायै भिडिअसफोर लाबोयोना बैसोरनि भिडिअसफोरखौ ना जोङो नायथाव जायो ना बैसोरनि भिडिअखौ लानानै जों आरोबाव नोंथांमोननि सेराव माबा मोनसे बाथ्रा बुंनो हायो माने बुंथाव जायै नायथाव जायै माखासे भिडिअ लाबोग्रा मानसिफोर दङ जोंनि गेजेराव नंगौना नङा नोंथांमोनाबो मिथिखागौ बा नोंथांमोनाबो नुखाबाय जानो हागौ सानफ्रोमबो गावबा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बा गावबा गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों जाय जेरै हागौ माने गोसो बायदि माने भिडिअ शेयार खालामबाय थायो आरो लोगोसे बैसोर मानसिफोरनि थाखायनो दिनैनि समाव जोंनि हारिनि महर मुस्रियावबो एसेब्लाबो गोसोम दागो नांगासिनो दङ आरो लोगोसे ओरैबायदि माखासे हिन्जाव माहारिफोर दङ जायफोर हिन्जाव माहारिफोरानोखि गावबा गावनि केरेक्टारजों जोंनि गासै बर' हारिनि हिन्जाव माहारिफोरनि महर मुस्रियाव गोसोम दागो फोनांगासिनो दं जोबोद साननो गोनां बाथ्रा दिनैनि समाव रायजो राजा नोंथांमोन सासे हौवाया सासे हिन्जावनि बिखुङाव गाखोनानै हिन्जाव मानसिखौ गराय खालामनाय आरो बे हौवाया बे हिन्जावनिनो हौवाखा बुंनो थाङोब्ला बिसोर सानैजों माने बिसि फिसाय नाथाय बिसोर सानैया साननो हागौ गावसोरनि बेफोरबायदि भिडिअआ जोंनि समाजाव बा जोंनि हारिनि सुबुंफोरखौ इन्टारटेनिं खालामगोन कमिक रलाव इन्टारटेन खालामहोनो हागोन नाथाय बियो जोबोद गोरोन्थि बिसोर सानैनि हौवाया हिन्जावखौ बिखुङाव गाखोनानै गराय खालामनायनि जिथु मिनिं जोंनि हारिनि गासै आइजो माहारिखौ अपमान खालामनाय जादों मान सनमान थां होनाय जादों गोथौ गोसोजों जुदि साननानै नायोब्ला नोंथांमोनाबो हमदांनो हागोन नाय भिडिअखौ खालाम जाय भिडिअखौ खालाम जेरावनोखि बैफोर भिडिअआ ना जोंनि हारिनि नेमखान्थिनि बारगा जायो ना जोंनि हारिनि हिन्जाव माहारिनि सायाव हौवा माहारिनि सायाव बा जोंनि हारिमुनि महर मोखाङाव महर मुस्रियाव जेन माबा मोनसे माने गाज्रि मिनिं फोरमायहरा बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना लाबो बेवहाय जोंहा बुंनो गोनां खोथा गैया नाथाय थोंजोङै बिथांमोननि बेफोरबायदि भिडिअनि नुथाया दिनैनि समाव जोंनि बर' हारिनि बर' आइजो माहारिखौ लासिंसिं अपमान खालामनाय जादों बेराफारसेथिं जोंनि हारिनि गेजेराव दा समाव हिन्जाव खारनाय हौवाया हिन्जाव लाना खारनाय बेफोरबायदि माखासे गाज्रि जाथाया सानफानिफ्राय सानफा बांबोनायनिफ्राय बांबोगासिनो दङ लोगोसे बेफोरबायदि एसेबां समाज बेरेखा खामानिया दिनैनि समाव माबोरैहाय एसेबां गोरलैयै मानो बांसिननिफ्राय बांसिन जाबोनो चान्स आरो सुबिदा मोनखो दिनैनि समाव थारैनो जोंनि समाजनि माखासे नेमखान्थिफोरा लोरबां जालांबाय नामा जायनि थाखाय बेफोरबायदि जाफेरै नुफेरै जाथायफोरा जोंनि समाजनि गेजेराव बांसिननिफ्राय बांसिन जाबोगासिनो दङ थारैनो दिनैनि समाजाव जोंनि समाजनि माखासे नेमखान्थिफोरा जुदि लोरबां जादोंब्ला जोंनि गासै बर' हारिनि सुबुंफोरा जोंनि समाजनि नेमखान्थिखौ जोङो गोख्रों खालामनांगौ जेरावनोखि जायफोर जाथायफोरानोखि जायफोर हाबाफोरानोखि माने जोंनि समाजनि दानानै दोनखानाय समाजनि नेमखान्थिनि बारगा अब्ला एसे साननो गोनां रायजो राजा नोंथांमोन नंगौना नङा दा बे बिथिंनि बेलायाव नोंथांमोना मा बुंनो सानो नोंथांमोना आंनिसिम कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव आंनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों सावरायहरनाय बा नोंथांमोनजों फोरमायहरनाय माखासे बाथ्राफोरा बेखिनियानोसै फैबाय थानाय समाव नोंथांमोना आफा बोराइ बाथौनि अननायाव अराय सम मोजां मोजां थाबाय थानो हाथों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमा